हेल' फ्रेन्ड्स, आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दा भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। गिबियावनो दङ जोंहा UPSC आ मा? दा गोबाङानो बेखौ मिथिखायो। दा अब्लाबो जाय मिथिया बिथांमोननि थाखाय आं बायनाय जाबाय। दा गिबियावनो जोंहा UPSC आ मा? दा UPSC नि आबुं फर्मआ जाहैबाय जोंहा इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन। ओमफ्राय UPSC आ इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसनजों खुंजानाय मोनसे आनजाद, जाय बिथांमोना अल इन्डिया सार्भिस, सेन्ट्रेल सार्भिसेस, आर्म फर्सेस एबा IAS, IPS, IFS, SPDGP बायदि बायदि जानायनि सिमां दं बिथांमोननि थाखाय बेयो मोनसे गोनां आयदा। बे आनजादनि गेजेरजों इन्डिया गभर्नमेन्टआबो ग्रुप ए आरो ग्रुप बि नि साख्रिनि लांदां जाना थानाय एबा गोदानै नांगौ जानाय साख्रिनि मासियाव थिसननाय जायो। दा UPSC नि जोहै मोननो हानाय सार्भिसेस माने साख्रिफोर। दा जोङो UPSC माबा होनानै एग्जाम होनानै बा आनजाद होनानै जोङो बबेनि साख्रि मोननो हायो। दा जोङो गिबियावनो दङ जोंहा अल इन्डिया सार्भिसेस, जोङो अल इन्डिया सार्भिस मोननो हायो। बेनिफ्राय सेन्ट्रेल सार्भिसेस आरो आर्म फर्सेस, जों बेखिनिखौ मोननो हायो। जेरै जोंहा दङ दा साख्रिफोरा नायबानो जाबाय मा मोनो। IAS जोंहा बे IAS नि माबाया जाहैबाय इण्डियान एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिस। बेनिफ्राय IPS, IFS, IRS, IES, ESE, CDS, बिनिफ्राय NDA बायदि बायदि। ओरैबायदि माने CDS आरो NDA बे मोननै मासिनि थाखाय 10+2 एबा हायार सेकेन्डारि जाब्लाबो जायो आरो BA जालायनो नाङा। दा बेनिफ्राय UPSC नि गाहाय मावख'आ जोंहा बबेयाव दङ? निउ दिल्लीयाव। दा UPSC आनजादा गासै मोनथाम बाहागोआव जायो जोंहा। माबायदि जायो होनबा जोंहा गिबियाव जायो प्रिलिमिनारि एग्जाम, बेनिफ्राय मेइन एग्जाम, बेयाव पार्सनेल टेस्ट एबा इन्टारभिउ। माने जोंनिया नैबेयाव मा होनदों, UPSC आनजादा मोनथाम खोलोबाव जायो, माने खेबसेयावनो जोबा, बेखौ खेबथाम होनांगौ जायो। दा गिबियाव जायो जोंहा प्रिलिमिनारि एग्जाम। बे प्रिलिमिनारियाव जोंहा मोननै माबा थायो, साबजेक्ट थायो। बेनिफ्राय बे माबाखौ प्रिलिमिनारि एग्जामखौ पास जाखांब्लासो जोङो नैबेयाव मेइन एग्जामखौ होनो मोनगोन। दा मेइन एग्जामाव जोंहा 9था पेपार जायो। दा नैबेयाव बेनिफ्राय मेइन एग्जामाव पास जाखांब्ला जोङो नैबे इन्टारभिउ एबा पार्सनेलिटि टेस्ट नैबेखौ जोङो होनो मोनगोन। अब्लासो बिसोर मोनथामबो माबायाव पास जायोब्लासो जोङो UPSC आनजादखौ मा होनो पास जानाय जागोन। आरो नोंथाङा जिबायदि जानो हास्थायदों, नों बबे मोनसे माबाखौ सायख'ना लादों साख्रिखौ, बे साख्रिखौ जोङो मोननो हागोन आरो। दा UPSC आनजाद एलिजिबिलिटि दा बैसो, दा जोंहा बैसोआ बेसेबां जानांगोन UPSC आनजादखौ होनो थाखाय? दा गिबियाव दङ जोंहा जेनेरेलफ्रा जानांगोन 21निफ्राय 32 बोसोरसिम, OBC आ 21निफ्राय 35 बोसोरसिम, SC ST बिसोर जाहैबाय 21निफ्राय 37 बोसोरसिम जानो नांगोन। बिसिमखिनियाव जोङो माबा खालामनो हागोन, एप्लाइ खालामनो हागोन। दा बिनि बाराब्ला जोङो हानाय नङा। दा UPSC आनजाद होनो थाखाय जोंनि माबाया फरायनाया बेसेबां जानांगौ? दा जोंनि क्वालिफिकेसना बेसेबां जानांगौ? क्वालिफिकेसना गोबां नङा, जायखिजाया ग्रेजुवेट जाबानो जाबाय, अनलि ग्रेजुवेट, जेबो माबा नांलाया। दा ओरैबायदि BA BCom BSc गासिबो जायखिजाया माबा खालामनो हायो, एप्लाइ खालामनो हायो, जायखिजाया ग्रेजुवेटल'सो जानांगौ। दा जोङो बे BA BCom BSc नि गेजेराव बबे मोनसे आयदानि माबाया साबसिन होननानै बुङोब्ला जोंहा बे आनजादनि थाखाय आर्टस बा BA फरायनाय माबाफ्रानो साबसिन आरो। मानोना बिसोरो माने BA माबायाव फरायनाय फरायसाफोरा सिगाङावनो BA सिम, हायार सेकेन्डारिनिफ्राय BA थाखोसिम 40-50 जौखोन्दोखौ जोङो फरायनो मोनबोखायो आरो। दा जेरै इडुकेसन मोनो, इक'नमिक्स मोनो, पलिटिकेल साइन्स मोनो, बेफोर गासिबो, जेरै हिस्ट'रि, बेफोर गासिबो माने बेयाव थाजोबो आरो। दा बेनिखायनो जोङो बुंनो थाङोब्ला बे माबानि थाखाय UPSC आनजादनि थाखाय बबे आयदायाव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय साबसिन होननानै बुङोब्ला जोंहा BA एबा आर्टसआव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय गाहामसिन। खिन्थु बे खोथा नङा, जाय बायदिया BCom BSc फरायदों बेयो हायै नङा, खस्थ' खालामनांगोन, नाजानांगोन बिसोरबो, नङा होमबा? बेबायदि आरो। दा खस्थ' खालामब्लानो माबायो नालाय, जोङो जाफुंसार जायो नालाय, बेनिखायनो जों खस्थ' खालामनांगोन, बेबायदि आरो। दा UPSC नि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय जोङो वेबसाइट दंखायो, बेहा अफिसियेल वेबसाइट दङ। बे अफिसियेल वेबसाइटआ जाहैबाय जोंहा www.upsc.gov.in। दा बेयाव थांनानै मोजाङै नायहैबानो जाबाय, बबे समाव जोङो मा खालामनोमोन, आनजादखौ होनो हायो, बबे समाव आर'ज बिलाइ गथायनो हायो। दा बिनि आर'ज बिलाइ गथायनाय समा बोसोरफ्रोमबो जोंहा फेब्रुवारि दानाव जायो। बेखौ अनलाइननि जोहै गथायनो नांगौ। नोंथांमोना बै अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नायब्लानो जाबाय, मोजाङै मिथिगोन। बेयाव जोंहा नैबे सिङाव दंमोन दा
प्रिलिमिनारि एग्जामाव जोंहा मा मा साबजेक्ट माबानांगौ फरायनांगौ बा बेयाव मोननै साबजेक्टआव जों मा मा आयदाखौ फरायनानै जों होनो नांगौ एग्जामखौ बिनि सोमोन्दै जोंहा सिलेबास मोनखागोन बेयाव थांनानै मोजाङै सिलेबासखौ नायबानो जाबाय आरो मेइन एग्जामनि थाखायबो बिदिनो बुथा पेपारनि थाखाय जोङो बबेखौ फरायनांगौ बेफोरनि सोमोन्दैबो जों बेयाव मोनगोन दा जोङो गिबियावनो माबा जानोबा साखाफारा जानो थाखाय जोङो UPSCनि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै बेफोरखौ नायना लानांगोन आरो दा भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो खालामाखैब्ला थेंक इउ फर